बैफोर दुथां सुबुंफोरनिफ्राय नोंथांमोनखौ रैखाथि खालामनो थाखायनो बे गोख्रों राहाखौ लादों सरकारा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव बयखौबो अरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनै आङो मानि सायाव कन्टेन्ट लानानै फैदों नोंथां थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै उन्दै गथ'फोरनि सायावहाय आरोना। दा बे भिडिअ'खौनो बयबो निउसफोराव ससियेल मिडियायावहाय नुगासिनो दङ उन्दै बैसोनि मानसिफोरनि थाखायहाय माने फेसबुक इन्स्टाग्रामा दानजानाय जासिगोन होननानै बयबो नुगासिनो दङ। जायफोर 18 बोसोर जायाखै 18 बोसोर जायाखै बैसोनि थाखाय 18 इयार्सनि थाखाय माने नैबे भिडिअ'आ गोनांथार आरो मानोना गोबां बेबायदिनो उन्दै बैसोआवहाय जायफोरा माने फेसबुक इन्स्टाग्राम खुलियो रिल्स बानायो आरो बै मानसिफोरखौ सरकारा आखायाव लाबाय जिनि थाखाय जोबोद मोजां जादों। जास्ट उन्दै गथ'फोरखौ बेबायदिनो होबथानो हानांगौ आरो मानो होनोब्ला जोंनि गोबां उन्दै लाइमोन बैसोआवनो माने बेफोरबायदिनो उन्दै बैसोनिफ्राय मबाइल इउज खालायो रिल्स बानायो बेबायदिनो माबा माबि हगारो आरो फरायनायाव गोबां डाउन जागासिनो दङ। उन्दै बैसोआवनो बिमा बिफानाव दंनाय गैयै मोनथिया बिनांगौ लानांगौ गावनि गोसोनि लुबैनायखौल' दाहान्दाखौल' माने जबरदस्ति खालामो बिमा बिफाखौ हां मोना मोना खालामना होयो। दा बिनि थाखाय जेराखि नैबे सरकारा नैबे आयेनखौ लादों आं बिनि थाखाय जोबोद मोजां मोनो। आरो जायफोर नोंथाङा जुदि नोङो फेसबुक खुलिनानैहाय बोसोरथाम जाबाय आरो नोङो बे फेसबुकखौहाय खुलिनानैल' दोनदों नोङो लगिन खालायाबा नोङो बेखौ चालु खालाया अब्ला नोंनि बै फेसबुकआबो माने नोंनि एकाउन्टआ डिलेट जागोन। बेखौहाय सरकारा आखायाव लादों। आरो जायफोरनाखि गावनि फेसबुकआवहाय गावनि मोनसेबो फट' बा पिक्स बा जेबो दोना बा मोनसेबो प्रफाइल नोंनि दोना अब्ला बै फेसबुकखौबो माने बेखौबो डिलेट खालामनाय जागोन। बियो डिलेट थांगोन लोगोफोर। दा गोबां मानसियानो गोबांथा गावनि बेबायदिनो फेसबुक आइडियावहाय गावनि फट' सोगालाबानो मालायफोरनि आपडेट लाना फैयो मालायफोरनि भिडिअ आपडेट होनानै होयो गाव गावनि महरखौ देखाया। बेफोर मानसिफोरनि नैबे फेसबुकआनो माने डिलेट जानो चान्स दङ। बेनिखायनो जाय फेसबुकआवहाय माने प्रफाइल दोनाखै अननानैहाय प्रफाइलखौ दोननानै ला। आरो जायफोर 18 बोसोर जायाखै बिथांमोना जाय इन्स्टाग्रामाव रिल्स बानायो फेसबुकआव पस्ट होयो बायदि मानसिफोरना डिलेट जागोन। खबरदार बिनिखायनो आपल'ड दा होनानै दाना जायफोर 18 साल जायाखै बिथांमोना आपल'ड होयैयानो मोजां आरो आंनि थाखाय। आरो जायफोर बेबायदिनो प्रफाइलावहाय माने उदखारि मानसिफोरा गाज्रि मानसिफोरा पिक्सार दोनालाबानो माने मालायखौहाय जावो गाज्रि खोथा बुङो बैफोर मानसियाबो गिनांगौसै। आंनि थाखाय बे सरकारनि दायित्व लानाया बिराद मोजां जादों। आं बिराद मोजां मोनो लोगोफोर। सोरबाफोर जुदि बे भिडिअखौ नुवाखैब्ला लोगोफोर नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायनानै नोंथांमोना बुजिलांनो हागोन आरो भिडिअखौ स्किप खालामालासे नायनो। 18 बोसोर बैसोनि खमसिन हिनजावसा हौवासाफोरा बे खेबनिफ्राय फेसबुक इन्स्टाग्राम एकाउन्ट खुलिनो मोननाय नंलिया। जायफोर 18 बोसोर बैसोनि खमसिन सुबुंफोरा फेसबुक इन्स्टाग्राम एकाउन्ट खुलिदोंमोन बिसोरनि एकाउन्टखौ थाबैनो बन्द खालामसिगोन सरकारा। 3 बोसोराव खेबसेबो खुलियै फेसबुक एकाउन्टफोरखौबो बन्द खालामनाय जासिगोन। जों लोगोसेनो 3 बोसोराव नोंथाङा जुदि फेसबुक एकाउन्टआव खेबसेबो फट' आपल'ड खालामाखै एबा नोंथांनि फट'खौ प्रफाइल दोनाखै बेखौबो बन्द खालामनाय जागोन। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि गोबां समावनो माखासे दुथांफोरा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो माखासे गाज्रि हाबाफोर मावनायखौबो नुनो मोनो। बैफोर दुथां सुबुंफोरनिफ्राय नोंथांमोनखौ रैखाथि खालामनो थाखायनो बे गोख्रों राहाखौ लादों सरकारा। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो मोनथियैखौ मोनथिनो मोनदों अननानैहाय चेनेलाव गोनांब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावनो नाङा। बाय बाय।